हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय टप 10 बड' जिके आरोबाव लानानै फैलायबाय। जेनेरेल नलेज सोंनाय फिननाय। नोंथांमोना जुदि आंनि बे टप 10 बड' जिके सोंनाय फिननायाव इन्टारेस्टेड दङब्ला आरो मिथिनो लुबैदोंब्ला थारैनो भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, आरो मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। 1 नाम्बारनि सोंनाय, माबे दैमानि दैया अरायबो गुदुं जानानै थाबाय थायो? बिनि फिननाया जागोन नील दैमानि दैया अरायबो गुदुं जानानै थाबाय थायो। 2 नाम्बारनि सोंनाय, बियो सोर जाय आथिं गैयालासे खारो नाथाय खेबसे खारखांनायनि उनाव माब्लाबाबो गिदिंनानै फैफिना? बिनि फिननाया जागोन सम। समआ माब्लाबाबो गिदिंनानै फैफिना। 3 नाम्बारनि सोंनाय, साननि सोराङा बुहुमाव सौफैनो बेसे गोबाव सम नांगौ? बिनि फिननाया जागोन 8 मिनिट सम नांगौ। 4 नाम्बारनि सोंनाय, बियो मा जाय बांलांबायल' थायो माब्लाबाबो खमाया? बिनि फिननाया जागोन बैसो। बैसोआ माब्लाबाबो खमायनायाव गैया। 5 नाम्बारनि सोंनाय, सान हर गिदिंबाय थायो साबि होआब्लानो दद्रयो मा बिलाइ? बिनि फिननाया जागोन घड़ी। 6 नाम्बारनि सोंनाय, टि सिरिज इउटुब चेनेलआ सानसेयाव बेसेबां रां खामायो? बिनि फिननाया जागोन सानसेयाव 30 निफ्राय 50 लाख खामायो। 7 नाम्बारनि सोंनाय, जाबा जाना खिनो रोङा मा बिलाइ? बिनि फिननाया जोबोद गोरलै। फिननाया जागोन गान्दु। 8 नाम्बारनि सोंनाय, भारतनि गिबि फिचार सावथुन राजा हरिश्चन्द्रआ माब्ला दिहुननाय जायामोन? बिनि फिननाया जागोन 1913 मायथाइयाव। 9 नाम्बारनि सोंनाय, सासे आइजोआ गावनि जिउआव साबैसे गथ' जोनोम होनो हायो? बिनि फिननाया जागोन 40 गथ' जोनोम होनो हायो। 10 नाम्बारनि सोंनाय, लास्ट कुइसन, उखुम मुदानि दामब्रा गुफुर आलासि सोङो राजखुंगुर मा बेलाय? बिनि फिननाया जागोन खुमब्रा। लोगोफोर,
दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। अब्लाना आं जेब्लाना भिडिअ आपडेट होगोन अब्लानो नोंथाङा गिबियावनो नुग्रोनो मोननाय बायदि। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। थेंक्स फर वाचिं। बाय बाय, गोजोन्थों।